आपनो रोगैनो जोंबो जोंना बुजिगोन आरोखि जों तांगै गेला देरहानाय सानै दं जों तांगै थांजामां जों 60 के 70 बोसोरावमै बयबो समाय थोंजामां दिनै CPM खायजा दिनै BJP खायजा दाबो IPP खायजा हेबा दिब्रासारनि कपालटे सोलाय जायजा आ जागोन जागायसि जों जिनि कपालनो जों जि मा सोलायनाय जि थिनांनो जोंनो जों जि थिनांनो जों गाहाम खायनायसि जि थिना गाहाम खायना हंके एकमात्र लिडार दङ जिन बुबाग्रा जिमिनो जिन दिब्रासान बागिताबो बाजै फायजा जिन हानि बुबाग्रा गोबां पार्टी दङ CPM दङ BJP दङ IPP गोबां पार्टी दंनाय दा मिमाके जेकुनु जागाव मातो क्रिकेट थांथां गांके बैटिंग खायनो बेसिनो रुइया फील्डिंग खायनो नांगौ आम्पायर नांगौ बलिंग खायनो नांगौ आमर दंनायनो फियाबा नों बैटिंग खायनाय तामके बैट खाय आपनो बर खेला पायना पाय आइसि आबागै जों थांजा मा दंनाय আর যারা তারপর কি সংসদ আছে তো করিয়া কি সংসদ তা বসে তেরো আইজলো যে বুঝিয়া जों दा गेरार देरहानो सानै दं जों दा निजिन हावानो जों दिनै दिनै खौराय मा दं आबो बुजिया